बरगयारिया बेदर गोदादों ओमफ्राय आं बिनि बेदर गोदानाय खाथियाव नेगासिनो दङ बेदर सावनानै जानो जमदों आं दा गोदाखांबा होगोन ना होआथाय मिथिला लागा एबारनिखौ हालदै होनोसै नाजों मैथाजों आं मालाबाबो दाउ आथिं मोनजाफेराखै गोरलैनिफ्रायनो मामि आं खालि दाउ खिबुल' जाहोयोमोन बे गया माबायदि बुख्रेबखो न'खौ आङो बांसिन दे मा आं बांसिन नोङो बांसिन जागोन हेलौ लोगोफोर बयखौबो खुलुमबाय जों मैगं हागासिनो दं मोनानि जानाय लोंनायनि थाखाय गोथाव संगोन दा आं सङा मामिसो संगोन आं माबासो हानानै नों संथ'वा ओहो ओमफ्राय माबोरै जाखो लोमजानायफ्रा एसे सोरांबाय गोबावसै ना हनै दाखाल मंगलबारनिफ्रायनो जादों उन्दुनांलायखादोंसो ओमफ्राय दा एसे राखांबाय आरो ना बावसैना नै स्कुलावबो लायस'गासिनो दं उफाय गैया स्कुलावबो हाजिरा दानो नङाला देनां बाथोनल' मोनहैगोन आं नै इसिमल' मोनगोन नों मास जोबोब्ला माने खस्थ' खालामबाय आं उफाय गैया नालाय बेखौनो खस्थ' खालामनानै गथायनायनि ओमफ्राय खबरफ्रा मोजां दा खबरफ्रालाय हामफिनलानो मोजां जागोन जों देखायनोसै ने मा जागोन दा मोनायाव गोथाव गोथावनो ओमफ्राय नोंथांमोनाथ' दा लुबैहर अनेक गोथावबो जानो हागौ दाउ बिदै दैहां नुदों आं ओमफ्राय बेखौ दा होख्लायनोसै मोनायाव आङो बांसिन दे मा आं बांसिन नोङो बांसिन जागोन दे सिब्रुजों होगोन नामा दाउखौलाय खाय होआ माजोंथो होगोन भाजासो जायोहाय आं मैगंजों बेदर जानो बायो दे दाउखौ भाजा जागोन ना बेखौबो भाजा गासैखौबो आलदा आलदा संजोबगोन हादाननि लाबोदों जा मोजां मोजां खानाय गोरलै गोरलैल' नैबेनोसै ओंख्रिया सिब्रु दायो सायगासिनो दं लोगोफोर खिन्थाहर माबायदि सायो माने खायसेया मा खालामो हांखौहाय सिफ्रुनानैसो बोखावोनो ओमफ्राय जोंनियाथ' सिगांनिफ्रायनो इदिसो सायो नालाय दाबाजोंसो हायो आं खोन्थाहरदो अब्ला नोंथांमोना माबायदि सायो जोंना बिदि सायो जाहैबाय दाउफ्राबो नै बोरैबा जाजोब्बाय सिबोद जाजोबदों गासिबो मोखाङाव नै मेगनफ्रानो गोथेजोबलायबाय ओमफ्राय लिसुफ्रा हनै मोनहांबाय मोनजासिगोन थाइजौआबो थाइदों एसे एनै ओमफ्राय नै बे गया माबायदि बुख्रेबखो न'खौ बारजों बायनानै बैहाय हनै माबा बासा लादों जि जलंगि ना मा होनो नै जि जलि गोदोहाय बहुद लायोमोन गामिफ्राव गय बारियाव आंनि खर'आव माबा मेव मेव होनदों इयाव गैया दङाहाय नैबावसो गैयालै दा हाबगोन मैगङाव मा नायहैयो मेव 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 मोनदों बेखायनोसो दाउखौ जायो दा नोंबो लोमजायाखैना लोमजाला जानो नाङानो दाउ जानो बाया दाहरदोंथ' सोरबा कमेन्टआव दाहरदोंना माने इदिनो बे टाइफड माबा माबि जायोनो दा लोमजानानैसो हमो जन्दिसआ ओमफ्राय आंथ' इदि जेबो लोमजायाखैना माने डाइरेक्ट जन्दिस नामा माने जेबो थाल गैया लोमजायाखै मायाखै नालाय बेखायनो जाजायो होनदों आरो सोंदोंमोन आङो बे कमेन्टखौ नुनानैनो सोरमोन बिदि खिथाहरनाया थेंकिउ दे नानि बाबुसोमोन दे थेंकिउ जिखुनु जाय खिन्थाहरदों बेदर जानायावथ' अस्थादनि खोथा नङा ओंखाम दोनलाङो ना बेदरना माबासिम उदैसिम गोदोनायाव नङाबा थाबथायोना ओंखामफ्रा थांनो नागिरना दासो सिरिदों बिदैया दहाय गोग्लायाखैमोन खनजोब आयै मेजेमल' बरगयारिया नै बेदर गोदादों नुला माबानोसै दा मानसिफ्रा आयु मा फा मोजां नोंहालाय बिदिबान होनो दाउ खासिखौ जास्लायस्लाय दाउ जोख्लिखौ जा एखेखा बानखायो ने बेसो थावसिनबाव होनना बुङो आं नोंनि भिडिअ गोदानायखौ भिडिअ बानायदों आंखौ नेफैनायनि हाजिरा लांलाय लाबोलायनि हाजिरा मोनथाम बानायदो रानिलाय जाया मोनथाम बानायदो आङो एसे गिदिरसिन दोनना हो बिनि लैसिनसो होबावनांगौ नै सानसे देरसिन होना होबावनो अमाखौबो मोजां गोदायो मामि फिसानो मेजेम मोदोम नै मामिया सेस मामि मा खालामखो नोङो मामिहाय
Mana? Dot cilora. Hey, Nijima. Yum. Lu ada hello guys bener nggak? Angin channel ngadra. Hello guys bener. Hello guys. Bulgaria bidot gedadeng, peyang bini bidot gedanai खाथियाव नेगासिनो दङ. Bidot सावनानै जानो जमदों आं दा गोदाखांबा होगोन ना होआथाय मिथिला. थासार मेजेम मेजेम. ओमफ्राय मामिने नायसाय टिफिना जा गिदिर होफैदों बिदैयानो ख्रि ख्रि ग्लि ग्लि दैनै दैथामल'. मोनो सावना होगोन मामि र' आं. नैबे मेजेमल' आयो एसे गिदिर हालान जायो फा फिसा हनै आयै थें थें थुस बुदन बिदैया आयै नै लोगोफोर नै निसाननि आखल लानायसाय नै आं बिदर दरसे सावनानै जानो बिफैदोंमोन नै गैथारनानै आयै इदिल' रावबो होआहाय गैथारनानै नै थुस जा अयनायखा दुगु दुगु आगै दुगु आंखौ नायलाय सना आं मालाबाबो दाउ आथिं मोनजाफेराखै गोरलैनिफ्रायनो मामि आं खालि दाउ खिबुल' जाहोयोमोन दाउ खिबुथ' नङा खिथानथारि ओमफ्राय आथिंखौ जाहोआमोन लेखा लिरनायावलायनो माबा आखोरा दाउ आथिंनि आदार जानायनि खायजिनाय बायदि जायो होननानै सोर सोर दाउखौहाय खासिनिफ्राय दाउ जोख्लि उदैयाव बिदै गोनांखौ गोथावसिन मोनो लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहर दे बिदिनो मेजेमखौ होलायनाङा आं सावना होगोन ना बेदफ्रुथों है नांबायो नामा दे दोन दे अनाव दोन मामि दोन नोहाय बिदर हांदों लेखिनो दुगुनो आयो मेजेम र'र'बां गबाय नै एफा अनो आं दुगुमोनखौ जाखाबाय दानिया नै जि मोजां मेजेमानो जि मोजां गोदाबाय खोमसिसिसो नुबाय दे बै दहायसो स्रां नुदोंमोन नाइस नै र'ल' खानाय आयै समाननो नै गोदानाया नै स्राय बरियाल' गोदाखायो सोरनोबा रायजोफोर दावखासि गोदाबाय हो गिदिरनो ओमफ्राय माने नोंसोर गोदानो रोङाबाथाय निसानखौ लिंहरनो हागोन ओमफ्राय नाथायबा बेनो खावसे हरनांगोन आरो गोदाथारनायनि माने फैसानि नङा दे माने गोदानो हावला ओमफ्राय बिदरखौ माने खावसे हरनांगोन ओरैबायदि मोजां गोदानो रोङो नै स्रायनो स्राय स्रायनो जाखाबाय नायलाय हेल' ब्लेकि नै ओमफ्राय बिदरखौ जोङो सोर नेदों ब्लेकि बिनानाव ओमफ्राय आंनि बिदरखौ बैयाव दोननानै होननाया आं दहायनो सावनानै जानांगौबो दोनना हर आं सावनानै जाफैनोसै औ जाबाय दे नै बेनोसै बिदैया ओमफ्राय नै नुनायावलाय एसेल' नुदों ओमफ्राय आसलियावहाय 2 किल' दङ बिदरना ओमफ्राय थेवबो नायनायाव एसेल' नुदों नै बेनोसै ना एवबावबाय नै नोंसिनिखौ हालदै होनोसै लागा जोंहानिखौ हालदै होनोसै नाजों मैथाजों सेनेनेव होमब्ला दिनै डेन्जारखासै जानाया ने पेटापुट जानोसै औ बाक्सानि मानसिफ्रा बिदि होनोरा माथो होननाय जायो आयै नै नाजों मैथाजों जिबायदि गोथावल' मोदोमखाबाय संग्रायाबो गोथाव संखायो संग्रायाथ' संनो रोंखायोना औ आयै नै ना गिदिर ना खाथलानो ना खाथला बा खाथलायाथ' बरिया जाखायो लकेल